खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 4 आगस्ट 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनै साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। देहाया मोजां थानाय नङा। बिगुरनि बेरामाव गोग्लैगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। समाजाव मान मोनगोन। गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। न'खराव गावजों गाव एना एनि जानो हागौ। गोसोआव गोजोननायनि आंखाल जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। बहाबा दावबायहैनायनि खाबु मोनगोन। बहाबा थाङोब्ला मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोआ लोरबां जागोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानायाबो गाहाम। रांखावरियाव मोजां। खरसाया अदेबानि बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव मोजां। देहाया अदेबानि मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। गोसोआव जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। न'खराव गोजोन थागोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोबां खहा जानायनि सम्भाबना दङ। सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन।
देहाया मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोनि साननाया जाफुंनाय नङा रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां गोसोआ जोबोर अहंकार जागोन सोरजोंबा रायखोमा जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन अब्लाबो नसुंनि सुथुरा बांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजां थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां न'खराव अनलायनाय फैगोन नाथाय गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ नांगौनि बारा गुबुनजों दारायलाय नङाब्ला गोरोन्थि बुजिगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन सोरनिबा नांलाय खमलायाव बाहागो दालाफा नङाब्ला सोरनिबा दाया नोंनावसो ज' फैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।